दिनैनि बे रायमनायाव जे नोंथाङा फैनानै जे मोनसे माबाखौ मिटिंखौ सामलायफैबाय बिनि गेजेरजों जोंनि आइजोफोरनि सिगाङाव नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो बड'लेण्ड खौरां नायगिरि आरो बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखर बावग्रोयो। आङो दिनै UPPLनि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो आइजो दोलोनि हिसाबै बेखौनो बुंनो सानो दिनै आङो रायमाना प्राइमारियाव आं बेखौनो फोसावदों जे जोंनि आइजो माहारिया माबायदि सांग्रां जानानै थानांगौ। जोङो राजनितिक हान्जायावल' नङा, जोङो जोंनि आइजो माहारिया गावनि आथिङाव माबायदि गसंथानानै थानांगौ आरो जोङो समाजाव सासे बिमा माहारि हिसाबै जोङो फिसा फिसौखौ बोरै फोरोंलांनांगौ बेफोरनि बिसयबो आङो रायजो राजानिसिम फोरमायदों। आरो जोंनि आइजो माहारिया दिनैसिमबो मानो जोङो रैखाथि नङा, बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो आइजो माहारिखौ गसंथानो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोङो जोंनि रैखाथिखौ जोंनो खालामनानै लानो हायो। आङो नायगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायनाय जे दिनैसिमबो जोङो आइजो माहारिया जेरावखि थाङा मानो रैखाथि गैया, बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेखायनो आङो दिनै UPPL हान्जानि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आङो UPPL हान्जानि जानानै आङो बेखौनो खावलायदों जोङो राजनितिकल' जोङो बाहागो लाया, जों समाज सिबिनाय आरो समाजखौ फोसाबलांनायावबो जोङो बाहागो लागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। थेंक इउ बेखिनि खोथाखौ फोरमायथिनायनि थाखाय।